खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव एबेक्सनखौ फैबाय थानाय समफोराव खालाममारगोन नामा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सोरखार फैनायनि उनावनो बिटिसिआव एबेक्सन खालामनायखौ जागायगोन नामा बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय माखासे दान सिगाङाव आसाम सोरखारनि बिथोन बायदियै माखासे आसामनि जिल्लाफोराव जेरै गवालपारा नगाव काछार बायदियाव मुस्लिम सुबुंफोर थानाय थामहिनबा माइनरिटि हारिनि सुबुंफोरा सोरखारनि हा फरेस्टनि हा दखल खालामनानै न' लुनानै थानाय आबाद मावनाय गासैखौबो फोजोबस्रांनाय हाबाफारिया जानानै थाङो गोबां जाथायफोराबो जानानै थाङो जाय जाथायाव पुलिस आरो हा दखल खालामग्राफोरनि गेजेराव दाङाबाजि जानानै थांदोंमोन बेराफारसेथिं मुस्लिम फरायसा आफादा सोरखारनि हेंथाबो सोमावसारदोंमोन आरो दिन्थिदोंमोन दि मुस्लिम सुबुंफोरखौल' मानो टारगेट खालामनानै एबेक्सन खालामदों मानो गुबुन ट्राइबेल सुबुंफोरखौ एबेक्सन खालामनो हायाखै बे बाथ्राखौ बिथांमोना अजद दिखांबोबाय थादों मुस्लिमफोरनि अनगायै बांसिन ट्राइबेलफोरासो फरेस्ट ओनसोलाव रायजो जानानै दं हा दखल खालामनानै थाग्रा दं बिथांमोननि सायाव सोरखारा मानो राहा लायाखै मानो एबेक्सन खालामाखै होनना सोरखारनि हेंथा बिजेपि सोरखारनि हेंथा सोमावसारबोदों मुस्लिम सुबुंफोरा थारैनो बेबाराव मुस्लिमफोर बुंनाय बायदिनो बर'फोरनि सायाव ट्राइबेलफोरनि सायावबो एबेक्सन खालाममारगोन नामा बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों जेराव गोबां समफोरावनो बिटिसिआव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा बिटिसिआवबो एबेक्सन खालामनांगौ होननानै बुंबोदों नाथाय थारैनो बिटिसिआवबो गोबांथार जायगायाव होस्रांनाय हाबाफारि लामारगोन ना थांनाय माखासे सान सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिब्ला थाबैनो एबेक्सनखौ खालामबावगोन होननानै बिथाङा फोरमायदों बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिनि गोदान सोरखार हाग्रामा महिलारिजों माबादि सोमोन्दो दं बेखौ बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन মুক্তিকৰণ বড়োভূমিৰ শান্তি প্ৰগতি আৰু সমন্বয়ৰ দিশত এটা মাইলৰ খুঁটা হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই এনডিএত বা আমাৰ এনডিএ চৰকাৰত চৰণ বড়োৰ অন্তৰ্ভুক্তিকৰণৰ বাবে যি সন্মতি প্ৰদান কৰিলে সি সঁচাকৈয়ে কৃতজ্ঞ তেখেত আমাৰ কৃতজ্ঞতাৰ পাত্ৰ আৰু মই আমাৰ এনডিএৰ সকলোৰে হৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাইছোঁ আমাৰ প্ৰচেষ্টা হ'ব যে আমি সকলোৱে লগ হৈ বড়োভূমিৰ প্ৰগতি শান্তি আৰু সকলো শ্ৰেণীৰ জনগণৰ বড়োলেণ্ডত বাস কৰা সকলো শ্ৰেণীৰ জনগণৰ শান্তি প্ৰগতি আৰু সমন্বয়ৰ বাবে কাম কৰা অহা 2 দিনতে বিটিচিৰ নৱনিৰ্বাচিত ইএম সকলৰ লগত আমাৰ মন্ত্ৰীসভাৰো বৈঠক হ'ব আৰু আমি সকলো প্ৰকাৰে বিটিচিৰ উন্নয়নৰ বাবে আমি বিপিএফৰ চৰকাৰখনক সহযোগিতা কৰিম 2026ৰ নিৰ্বাচনতো আমি এটা সমন্বিত ৰণকৌশল প্ৰস্তুত কৰিম কাৰণ সকলোৱে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীৰ নেতৃত্বত এখন অসমত সুন্দৰ চৰকাৰ হোৱাটো বিচাৰে আৰু তাৰ বাবে পলিটিকেল দিশত বা কেনেকৈ কোন ক'ত উঠিব তাক যদিও আমি আলোচনা কৰা নাই কিন্তু স্বাভাৱিকভাৱে 2026ৰ নিৰ্বাচনৰ কথাও আমাৰ নিশ্চয় মনত আছে আমাৰ নিশ্চয় চিন্তাত আছে আৰু এই বিষয়ে মই ডিচেম্বৰ জানুৱাৰী মাহৰ ভিতৰত আমি আপোনালোকক এটা সুন্দৰ প্ৰতিশ্ৰুতি দিব পাৰিম আৰু এটা কথা মই ক'ব পাৰোঁ যে গোটেই কথাবোৰ ইতিবাচক হ'ব গঠনমূলক হ'ব আৰু ভাল হ'ব ইয়াত নিগেটিভ একো নহয় আজি উৰ্খাও গৌৰা ব্ৰহ্ম আমাৰ মন্ত্ৰীসভাত আছে আৰু UPPLৰ লগত যিটো আমাৰ মিত্ৰতা আমি 2021 চনৰ নিৰ্বাচনৰ সময়ত আমি কৰিছিলোঁ 26ৰ নিৰ্বাচনৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমি স্বাভাৱিকভাৱে এজিপিৰ লগতো নতুনকৈ কথা পাতিম বিপিএফৰ লগতো পাতিম আন UPPLৰ লগতো পাতিব লাগিব অৰ্থাৎ 26ৰ ৰণকৌশল এতিয়ালৈকে আমি প্ৰস্তুত কৰা নাই কিন্তু নৱেম্বৰ ডিচেম্বৰ মাহৰ ভিতৰত স্বাভাৱিকতে আমি কথা পাতিবই লাগিব গতিকে মই এটা এটাকৈ সৰু সৰু ষ্টেপ লৈ গৈ আছোঁ কিন্তু এটা কথা আপোনালোকে মনত ৰাখিব যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ লগত মোৰ সম্পৰ্ক বহু দিনৰ 2021 চনত কিবা এটা কথাৰ কাৰণে অকণমান এটা গ্যাপ হৈছিলে কিন্তু ঠিক তাৰ 3 মাহ পিছতে 2021 চনৰ
মই মুখ্যমন্ত্ৰী হলো মে মাহত সেপ্টেম্বৰ অক্টোবৰ মাহত তেওঁক আমি আকৌ লগ হলো কথা পাতিলো তেওঁলোকে আমাক সমৰ্থন কৰিলে আৰু যোৱা 4.5 বছৰ চৰকাৰ চলোৱাত বিপিএফে ফ্লোৰ কোঅৰ্ডিনেশ্যনৰ জৰিয়তে আমাক সদায় সহায় কৰি আহিছিলে ৰাজ্যসভাৰ নিৰ্বাচনসমূহতো আমাকেই ভোট দিয়ে আৰু মই সদায় ব্যক্তিগত সম্পৰ্ক বজাই ৰাখিছিলো আৰু তাৰ প্ৰতিফলন আজি আপোনালোকে দেখিছে আৰু এই গোটেই মন্ত্ৰীসভাৰ সম্প্ৰসাৰণত স্বাভাৱিকতে আমাৰ নেতৃত্ব নতুন দিল্লীৰ নেতৃত্বৰো অনুমোদন আছে গতিকে আমি সকলোৱে মিলিজুলি সমাজৰ উন্নয়নৰ বাবে একেলগে কাম কৰিম হাগ্ৰামা আৰু মোৰ সম্পৰ্ক বহুত নিবিড় সম্পৰ্ক ব্যক্তিগত সম্পৰ্ক কিন্তু পলিটিক্সটো বেলেগ এতিয়া লাহে লাহে আমি যিহেতু বহুত দিন আমি বেলেগে বেলেগে আছিলো লাহে লাহে এতিয়া এইবিলাক আমি ব্লক বাই ব্লক ৰিবিল্ড কৰি গৈ থাকিব লাগিব আৰু মই ভাবো যে সকলো কথাই পজিটিভ হ'ব ইতিবাচক হ'ব मैया काति गासा फोरबोमोन आसामनि सुबुंफोरा दोरोङारि नेमखान्थिनि गेजेरजों रायजोआव काति गासा फोरबोखौ फालियो बे दोरोंखौ फोथांना लाखिनानै खोला चालमारा मानकाचार जिल्लानि आबाद बिफाना सनिबारखालि आसाम मेघालय सीमानि साखाथियाव थानाय गनुवा गामिनि पन्चायतनि 100निबो बांसिन असमियानि हाजोआरि आबादारि सुबुंफोराबो काति गासानि फोरबोखौ फालिदों जिल्ला आफाद बिफाना दनुवा गामिनि पन्चायतनि लांगोनायाव मिरु महरै काति आसा फोरबो एबा कार्तिक बिहु फोरबोखौ फालिदोंमोन जिल्लानि आबादारिफोरनो माइरं आरो थाव बेगर आबादनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे फोरोंथाय हाबाफारि लानाय जायो बेनि उनाव आबादारिफोरनि गेजेराव आबाद सांग्रांथि सावरायनाय हाबाफारिबो लानाय जायो होनना मिथिमोनदों जिल्ला आबाद मावख'आरि रस्तम आलीजों लोगोसे आबाद बिफाननि मावफारियाफोर आरो 100निबो बांसिन जायगानि हाजोआरि नखरफोरा फोरोंथाय आरो सावरायनाय आफादाव बाहागो लादोंमोन मख'नो गोनांदि जिल्ला आफाद बिफानजों खुंजानाय काति गासा फोरबोनि समाव मोनाबिलियाव फोथाराव बाथि फोजोंनाय तुलसि बिफांनि सिङाव धुप आलारि बाथि फोजोंनाय जाग्रा आदार जगायनायजों लोगोसे अख्रांनि सोरां फोजोंनाय बायदि हाबाफारि लानाय जायो जिल्ला आफाद मावख'गिरि रस्तम आलीया गावनो अख्रां सोरां हाबाफारिखौ सामलायो मख'नो गोनांदि हाबाफारिनि जागायनाया आसामनि सुबुंफोरनि गोसोआव मोजां मोनजाग्रा सासे महरगिरि जुबिन गार्गखौ मान बावनायबो जायो बे बोसोराव हादोरसानि आबादारिफ्रा दुखुनि मोन्दांथिजों जुबिन गैयाजासे गिबि काति गासा फोरबोखौ फालिनाय जादों होनना मिथिहोदों सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनिसिम गोख्रों सोदोबजों लाइजाम दैथायहरदों जेराव दार्जिलिं हाजोआव थानाय गरखाफोरनि सोमोन्दै सावरायनो थाखाय बारग' लेङाइ हादोरगिरि रैखाथि बोसोनगिरि पंकज कुमार सिंहखौ मिरु सोरखारनि थिरांथायाव गोमोनाय आरो नेवसिनाय फोरमायदों रायजोनि तराय आरो दुवार ओनसोल जाय 8 अक्ट'बर खालि गावनि लाइजामाव बेनार्जीआ बुंदोंमोन दि थिसनथायखौ लानानै बिथाङा गोमोथाव आरो सोमोनांथाव जादों बिथाङा बुंदों दि सोनाब बेंगल सोरखारजों सावरायालासिनो खालामनाय जादोंमोन जुदिबो सोंथिनि आयदाफोरा थोंजोङै हादोरसा सोरखारनि सिङाव खामानि मावनाय मोनसे गावखुंथायारि आफाद गोरखालेंड टेरिटरियेल एडमिनिस्ट्रेशन थामहिनबा GTA नि सिङाव ओनसोलनि खुंथाय आरो खुंथायारि सिदोमथिजों सोमोन्दो दं मिरु सोरखारनि थिरांथाखौ हेफाजाब होलायनाय संघीयाबादनि मोन्दांथिजों गोरोबै होननानै बुंनानै बेनार्जीआ जोर होनानै बुङो दि GTA खौ होनाय जादों बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालिनि लांगोनायाव शुक्रबारखालि गाज्रि आबहावा सोमजिहोनायनि सन्देहआव 7 सुबुंखौ फिन आरोबाव खाबावदों बाक्सा पुलिसा 7 सुबुंखौ हमनानै मुसलपुर पुलिस थानायाव लाखिदों मुसलपुर पुलिसा हमनाय सुबुंफोरनि मुंखौ मख'दों दि फारियै रसिम आली शाहरुख आली नवराज गौतम बिहुजा छेत्री आरो नासिबुर रहमान होना सिनायथि होदों इलेक्ट्रनिक खौरां एजेन्सिनि गारियाव अर सावनायनि सन्देहआव रसिम आलीखौ खानाय जादों बिथांमोननि गेजेराव बिदुत छेत्रीआबो इन्डियान आर्मियाव खामानि मावगासिनो दंमोन होनना सिनायथि होदों 7 सुबुंखौ मुसलपुर पुलिसा मेडिकेल आनजादनि थाखाय मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिमोनदों मन्त्रि जानाया आंनि थाखाय मोनसे सिमांमोन दिनै बे सिमाङा मोगथां महर मोनबाय बे बाथ्राखौ बुंदों सरन बर' बिथाङा विधानसभा बिसायख'थिनि 5 खावसे दान थाबावनायजों लोगोसे मासबाद बियाबनि BPFनि MLA सरन बर'आ समायखिरा लानायनि उनाव सनिबारखालि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट मन्त्रि महरै समायखिरा लाहोयो मन्त्रि महरै समायखिरा लाखांनायनि उनाव अदालगुरियाव हाबफैनाय लोगो लोगो दोलोनि मावथिफ्रा बिथांखौ न'सिम लानानै
मोसानानै रंजा खुसियै बरायदोंमोन। दोलोनि मावथिफोरा पटका गावनानै रंजानायखौ नुनो मोन्दोंमोन। गावनि न'नि दरखंनिफ्राय बिथांनि नखरनि सुबुंफ्रा बिबार, चन्दन दंफां आरो गोथार दैजों बिथांखौ बरायदोंमोन। गावनि न'आव हाबनानै खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव गोदानै थिसननाय मन्त्रि चरण बर'आ बुङो दि आं 2016 मायथाइनिफ्रायनो माजबाद बियाबनि MLA जानानै दं। मोनसे समाव आं मन्त्रि जानायनि सिमां नुदोंमोन। BTC बिसायख'थिनि फिथाइया बै सिमांखौ मोगथां महर होदों। आं जोबोद खुसि आरो गोजोननाय मोनदों आरो बे जाफुंसारनायनि थाखाय आं बियाबनि सुबुंफोरखौ साबायखर बावो आरो हाग्रामानि आइजोफोरनिसिमबो साबायखर बावहरो होनना बिथाङा बुंबावो। बिथाङा बुंबावो दि मानोना आं गोदान आरो आंनि आखायाव जोबोद खम सम दं, बेनिखायनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आं मान बावो होनना बिथाङा बुंबावो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां। बे खेबाव फिन आरोबाव सोमजिदों पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गिलु-बालु दावहानि थासारि। मिथिनो मोन्दों आफगानिस्ताननि 3 क्रिकेटारफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि फिन आरोबाव पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि दावहानि थासारिया गिख्रंथाव महर लादों, जेराव पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गुबुन गुबुन सिमायाव गाग्लोबनाय थासारि नुजादों। मख'नो गोनां दि पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि सिमायाव जानाय गिख्रंथाव दावहाया गिख्रंथावनासिन महर लानायखौ जों नुनो मोन्दों। पाकिस्तानआ आफगानिस्ताननि सिमायाव साबजाथावै हाबा मावदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। भारत आरो पाकिस्तानजों दावहा जाबाय थानाय समावनो दावहा दोनथ'नायनि गेजेराव फिन आरोबाव दावहा जाबावनाय बायदिनो एखे जाथाय बादियै दावहा दोनथ'नायनि दसे समनि उनावनो पाकिस्तानाबो आफगानिस्तानाव गिख्रंथावै गाग्लोबदों, जेराव दावहा दोनथ'नायनि माखासे घन्टानि उनावनो खोला-सानजा आफगानिस्तानाव पाकिस्तानआ गिख्रंथावै गाग्लोबदों। पाकिस्ताननि बेबादि गाग्लोबनायाव पाकिस्ताननि 3 क्रिकेटारजों लोगोसे गासै 37निबो बांसिन सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानानै लानांदों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। दासिम गंनैबो हादोरनि गेजेराव दावहानि थासारिया दुंहावै सोलिगासिनो थानायखौ खौराङाव मख'दों। माजबाद बियाबनि BPF दोलोनि MLA चरण बर'नो मन्त्रि बिबानखौ होनायनि उनाव समायखिरा लानाय हाबाफारियाबो जालाङो। समायखिरा लानाय हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महलिया बाहागो लानानै ओरैबादि बुङो दि BTCआव BJPनि MCLAफोरनो 2 EM होनाय जासिगोन। जों 1 रां लानानै 2 रां लागोन, बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा। बिथाङा हाग्रामा महलियारिया माखासे बाथ्रा बुंबावनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबावनाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ